Hello friends, welcome back to my YouTube channel Bikgk Studyआव लोगोफोर दिनैनि स्टोरिया जाबाय सासे 35 बोसोर बैसोनि हिनजावा सासे 14 बोसोरनि गथ'जों गाज्रि सोमोन्दो बानायनाय लोगो लोगो जिउ गोमायो। बे जाथाया बिहारनि। बे मोनसे सैथो स्टोरी। लोगोफोर अब्ला थौदो दिनैनि स्टोरीखौ जागायनोसै। लोगोफोर बे जाथाया जाबाय बिहार जिल्लानि दरसे फिसा गामिनि जाथाय। बिहारनि दखरसे फिसा गामियाव सासे 14 बोसोरनि हौवासा गथ' दंमोन जायनि मुङा पंकजमोन। पंकजआ गावनि बिमा बिफाजों लोगोसे न'आवनो थायोमोन। अर्थात बै नखराव साथामल' फेमिलि मेम्बार दंमोन। पंकजनि बैसोआ मात्र 14 बोसोरल'मोन आरो बियो जोबोर उन्दैमोन। बिनि बिफानि हालादा जोबोर गाज्रि जानानै थाबाय थायोमोन। बियो अराय सम बेमाराव गोग्लैना थाबाय थायोमोन। बिनि नखराव मात्र बिनि बिफायाल' खामायोमोन। बिनि अनगा रावबो खामायग्रा मानसि गैयामोन। बेमार आजार जाफ्लेबाय थानायनि थाखाय पंकजनि बिफाया दा न'आवनो जनानै थाबाय थानो गोनां जादोंमोन। बिसोरनि नखरनि हालादा ओरैबायदि जालांदोंमोन दि दा बिसोरनि नखराव जेबो जानाय लोंनाय बुस्थु गैया जालांदोंमोन। नोंथांमोना साननानै नाय, जुदि नखरनि सासेल' खामायग्रा मानसिया बेमार आजाराव गोग्लैनानै थायोब्ला बै नखरनि हालादा माबायदि जालाङो। पंकजआ बेफोरखौ नुनानै जोबोर दुखु जादोंमोन। बियो सानोमोन जे गावनि नखरनि बेबायदि प्रब्लेमखौ अरायनि थाखाय माबादि फोजोबस्रांनो हागोन। बियो गावनि फेमिलिनि आंखालखौ सुफुंनो थाखाय मोनसे फेस्ला लायो जे गावनि गामिनिफ्राय गोजान जायगा सहराव खामायनो थांगोन होननानै। मानोना बिनि अनगा बिहा आरो गुबुन जेबो राहा गैलामोन। पंकजआ गावनि गासै जि जोमफोरखौ बेगाव पेक खालामनानै चेन्नाइसिम ओंखारलाङो। बैयाव सहैनानै बियो चेन्नाइनि मोनसे प्राइभेट कम्पानियाव जब मोनो। सरासनस्रा बिनि बैसोआ 14 बोसोरल'मोन। बियो बेबायदि खम बैसोआव माबायदि खामानि मोनखो बेखौ आं मिन्थिना मोनासै। सरासनस्रा आं मिन्थिनाय बायदिब्ला कम्पानियाव खामानि मावनो थाखाय एबा जब मोननो थाखाय फ्राय 18 बोसोर जानांगोन। नाथाय बिनि बैसोआ मात्र 14 बोसोरल'मोन। जियानो जाया मानो बियो कम्पानियाव खामानि मोननायसै। पंकजआ जाय कम्पानियाव खामानि मावोमोन बै कम्पानियाव सासे 35 बोसोर बैसोनि हिनजावाबो खामानि मावोमोन जायनि मुङा सुनितामोन। सुनिताया पंकजखौ सोङो, नों बबे जायगानि? अब्ला पंकजआ फिननाय होयो, आं बिहारनि। पंकजआ गावखौ बिहारनि होननाय लोगो लोगो सुनिताया जोबोर खुसि जायो मानोना बिबो बिहारनिनोमोन। पंकजनि बैसोआ मात्र 14 बोसोरल'मोन। बेनिखायनो बियो सुनिताखौ मादै होननानै सोमोन्दो लादोंमोन। सुनितायाबो बिखौ गावनि गथ' बायदि जोबोर अनोमोन। सानसेखालि सुनिताया पंकजखौ गावनि रुमाव लानानै थाङो आरो ओंखाम जाहोयो। जाहोखांनानै सुनिताया पंकजखौ बुङो, नों जेब्लानो गोसो जायो अब्लानो जोंहानि रुमाव फैब्लानो जाबाय। आंखौ नों गावनि बिमा बायदि साननानै ला। सुनिताया बेबायदि बुंनायाव पंकजआ जोबोर खुसि जायो मानोना बियो गिबि खेब गावनि नखरनिफ्राय बेसेबा गोजानाव खामानि मावहैफेरदोंमोन आरो बेयाव फैनानै बियो गावनि बिमा बायदि सासे आइजोखौ लोगो मोनना जोबोर रंजाबावो। सुनिताया गावनि हौवाजों लोगोसे सानै गावनि असे गथ'जों बेवहायनो थायोमोन। बिनि हौवा आरो सुनिता सानैबो मोनसे कम्पानियावनो खामानि मावोमोन। माब्लाबा हौवाया खामानियाव थांब्ला सुनिताया गावनि गथ'खौ नायोमोन आरो माब्लाबा गाव खामानियाव थांब्ला हौवाया नायोमोन। सानसेखालि सुनिताया कम्पानिनिफ्राय गावनि रुम फारसे थांनो ओंखारबोनो हमो। बै समावनो बिनि हौवाया सुनिताखौ बुङो, आं दिनै रुमाव थांनो हानाय नङा। दिनै जोबोर खामानि दं। हौवाया बेबायदि बुंनायाव सुनिताया हौवाखौ बुङो, अब्ला जागोन दे, आं दिनै पंकजखौ रुमाव लानानै थांनि। आंबो रुमाव गथ' उन्दै सानैजों दिनद'द' मोनो। पंकजआ एसे गिदिर। बे रुमाव थांफाब्ला आं फैगोन। अब्ला आं पंकजखौ लांफानि। सुनिताया हौवाखौ बेबायदि बुंनायाव हौवाया बुंनायसै, जागोन दे, लानानै थांफा। सुनिताया पंकजखौ गावसोरनि रुमाव लानानै थाङो। ओंखाम ओंख्रि संखांनानै जाखां लोंखां सुनिताया पंकजखौ मोनसे आलादा रुमाव उन्दुनो होयो आरो गाव आलादा रुमाव गावनि गथ'फोरजों उन्दुहोयो। जेरैनो हरनि 1 बाजियो सुनिताया गावनि बैसांनिफ्राय सिखारनानै पंकजनि रुमाव हाबहैयो। रुमाव हाबहैनानै पंकजनि आथिंखौ बिलिरनो हमो। बेबायदि खालामनायाव हरखाबनो पंकजआ सिरि मोनो आरो बिमादैखौ बुङो, मादै नों बेफोरखौ मा खालामदों? अब्ला सुनिता मादैया बुङो, बाबु नों सिरि सिरि उन्दुनानैनो थाबाय था, नोंबो जोबोर आराम मोनगोन। बिनि उनाव पंकजआ जेबो बुङासै। बियो सिरि सिरि उन्दुनानैनो थाबाय थानायसै। बिनि उनाव
सुनिताया बेजों लोगोसे ओरैबायदि गाज्रि सोमोन्दो खालामनो हमो, अर्थात बेजों लोगोसे फिजिकेल रिलेसन खालामनो हमो, आथोन गेलेनो हमो। सुनिताया बेबायदि खालामनानै जोबोर आराम मोनगासिनो दंमोन आरो पंकजआबो जोबोर आराम मोनगासिनो दंमोन। जेरैनो सोराङो पंकजआ गावनि रुमसिम थाङो। बिनि उनाव गोबां मांखोआलागै बेबायदि आथोन गेलेनाय सोमोन्दोआ जाबाय थायो। अर्थात सानैबो जेब्लानो खाबु मोनो अब्लानो बेबायदि आथोन गेलेबाय थायोमोन। बेबायदि लागातार गोबां मांखो आथोन गेलेलायनाया जालांबायमोन। हरखाब सानसेखालि पंकज आरो सुनिताया सानजौफु समावनो आथोन जालायबाय दंमोन। थिग बै समावनो सुनितानि हौवाया रुमाव सफैयो आरो बियो नुयोदि सुनिताया बेजों लोगोसे अर्थात पंकजजों नायजाथावै हालादाव जानानै दंमोन। सानैबो लं-थं जालायनानै दंमोन। सानैनिबो सोलेराव जि जोम जेबो गैयामोन। नाथाय बिनि हौवाया जेबो बुङासै। बियो सिरि सिरि गाव थानाय रुमाव हाबलांनायसै। जेब्ला सुनिताया गावनि गांनायखौ सुफुंखांनानै गावनि रुमाव हाबहैयो अब्ला बियो अलरेडि गावनि हौवाखौ जनानै थाखानाय नुहैयो। सुनिताया हौवाखौ हरखाबै नुनानै बागदावखाङो। बियो सानो जे बियो माब्ला सफैखो। अब्ला सुनिताया गोसो सिङाव सानो जे जानो हागौ आंनि हौवाया आंनि जालायनायफोरखौ नुजोब्बाय होननानै। थिग बे समावनो सुनितानि हौवाया बिखौ गावनि सेराव फज'नानै बुजायो जे बिथ' सासे उन्दै गथ', दा बेफोरखौ बारा बुजिनाय जाथ'वाखै। नाथाय नोंथ' बुजि मोनो, नोंथ' बिनि बिमानि समान बैसोनि, नों बे सासे उन्दै गथ'जों बेबायदि गाज्रि सोमोन्दो माबायदि खालामनो हायो? सुनितानि हौवाया सान्थिजों खामानि लायो आरो सानैखौबो सान्थियै बुजायनो हमो आरो बुङोदि नोंसोर सानैबो दिनैनिफ्राय बेबायदि जेब्लाबो गाज्रि खामानि मावनांला होननानै। आरो पंकजखौबो बुजायोदि बाबु, नों बेबायदि खालामोब्ला नोंनि जिउआ अरायनि थाखाय बरबाद जालांगोन। दिनैनिफ्राय नों जिउआवबो बेबायदि जेब्लाबो गाज्रि आखु मावनांला आरो बे बाथ्राखौनो सुनिताखौबो बुजायो। बिनि उनाव मामलाया सान्थियाव फैयो। बिनि उनाव पंकजआ गावनि रुमसिम थाङो। नाथाय सानथाम सानब्रैसिम पंकजआ सुनितानि रुमाव फैनो गारथ'यो। नाथाय जेरैनो सानथाम सानब्रै जालाङो पंकजआ ओरैबायदि जालाङो जे बियो बिनि हुदा जालाङो। अर्थात बिहा सेक्सनि हुदा जालांबायमोन। अर्थात बियो दा आथोन गोरोबलायाब्ला थानो हाया जालांबायमोन। सानथाम सानब्रैनि उनाव पंकजआ गावनि गोसोजोंनो लुगैखांनानै सुनितानि रुमाव हाबफैयो आरो सुनिता आरो पंकजआ गावजों गाव नुलायाब्ला थानो हाया जालांबायमोन। बिसोरहा मोनसे हुदा जालांबायमोन। बे खेबाव पंकजआ गावनो सुनितानि रुमाव हाबहैयो। मानोना सुनिता आरो पंकजआ आगोलावनो आथोन गोरोबलायखांखाबायमोन। बेनिखायनो बे खेबाव लाजिनायफोराबो गैखाया जालांबायमोन। बिसोरो आथोन गोरोबलायनो हमो। अकस्मात बै सानखालिबो सुनितानि हौवाया रुमाव बिसोरखौ बेबायदि हालादाव नुफैयो। हौवाया बेबायदि हालादखौ नुनानै बे खेबाव जोबोर रागा जोंनो हमो आरो सुनिताखौ जोबोर बुनो हमो आरो बुनानै बुङो, आं नोंखौ जेब्लाबो आंजों लोगोसे लाखिफानो हानाय नंला। नोंनिफ्राय आंनो तालाक नांगौ। हौवाया बेबायदि बुंनायाव सुनिताया हौवाखौ बुङो, नों गावनि गथ' सानैखौ लानानै बे न'निफ्राय ओंखारलां। आं पंकजजों आलो गोजोनै जिउ खुंगोन। बिनि उनाव हौवाया रागा जोंनानै गावनि गथ' सानैखौ लानानै बिहाराव थांनायसै। बेवहाय सुनिताया पंकजजों लोगोसे मोनसे रुमावनो थानो हमो। पंकजआ आगोलो गुबुन मोनसे रुमाव थायोमोन, नाथाय दा सानैबो मोनसे रुमावनो थानो हमो। पंकजआबो जोबोर खुसि मोनो सुनिताजों थाजाबनानै। सानैबो जयै कम्पानियाव थाङोमोन आरो सानैबो जयैनो रुमसिम फैफिनोमोन। सानैबो जयैनो जायोमोन, लोङोमोन, सानैबो आथोन गोरोबलायोमोन। बेबायदि खालामै खालामै 5-6 मांखो जालांबायमोन। अब्ला सुनिताया पंकजखौ बुङो, दा नों आंखौ हाबा लादो। नाथाय पंकजआ बे खोथायाव राजि जाया आरो बुङो, दा आं नोंजों हाबा जानो हाया। आंनि आइ आफाया जेब्लाबो गनायनानै लानाय नङा। मानोना बिनि बैसोआ मात्र 14 बोसोरल'मोन आरो सुनितानि बैसोआ 35 बोसोर। बेबायदि बुंनायाव सुनिताया पंकजखौ जोबोर फर्स खालामनो हमो आरो धुमकि होयो, जुदि नों आंखौ हाबा लाया अब्ला नों मिथिनाय नङा आं नोंखौ मा खालामगोन। बेबायदि होनना सुनिताया बिखौ जोबोर गिख्रंथाव धुमकि होयो। पंकजआ बेबायदि धुमकि होजानानै दा बियो जोबोर गिनो हमबायमोन। मानोना बियो मात्र 14 बोसोर बैसोनिल'मोन आरो बियो दा हाबा खालामनो हानाय जाथ'वाखैमोन। थेवब्लाबो बिखौ हाबा खालामनो थाखाय फर्स खालामबाय थायो। बिनि उनाव पंकजआ ओरैबायदि मोनसे लामाखौ लायो, जाय लामाखौ लानायनि उनाव बिनि जिउआ अरायनि थाखाय खोमसि जालाङो।
अर्थात बियो सानोदि जुदि आं सुनिताखौ बुथारो मार्डार खालामो अब्ला आंखौ बिनि उनाव रावबो डिस्टार्ब होनो फैनाय नङा। आंनि जिउनि लामाया स्रां जागोन। बिनि उनाव बियो बाजाराव थांनानै गंसे साकु बायनानै लाना फैयो आरो बैयाव एसोनानै दोनो जेराव बिसोर सानैबो आथोन गोरोबलायोमोन। जेरैनो हर जायो सानैबो कम्पानिनिफ्राय जयै रुमसिम फैयो। जाखां लोंखां उन्दुग्लांनो हमो आरो सोमोन्दो बानायनो हमो। थिग बे समावनो पंकजआ बैसां सिंनिफ्राय साकुखौ दिहुननानै सुनितानि उदैयाव, बिखायाव, आखायाव, फेन्दायाव सुग्लिनो हमो। सुनायावनो सुनितानि जिउआ गोमालाङो। बिनि उनाव पंकजआ बिखौ बेबायदि हालादावनो गारनानै गुबुन मोनसे रुमाव उन्दुहैयो। जेब्ला सोराङो अब्ला सुनितानि रुमनि दरजाया गेंनानै दङमोन। जेब्ला खाथिनि नखरनि मानसिफोरा नायफैनो हमो अब्ला नुनो मोनोदि सुनितानि गोथै सहआ बिनि बैसाङाव गोग्लैनानै दं। जेब्ला बे जाथायखौ पुलिसआ गम मोनो, पुलिसआ जाथाय जानाय जायगायालागै फैनानै डेड बडिखौ आनजाद खालामनो हमो आरो जाथायखौ मिथिनो सोंलु खालामनो थाखाय सुनितानि हौवाखौ फन खालामहरो। अब्ला हौवाया बुंहरो जे आंहा बिजों जेबो सोमोन्दो गैला आरो बिजों लोगोसे जा जाथाय जादों बि मोजाङानो जादों। नाथाय थेवब्लाबो पुलिसआ सुनितानि हौवाखौ थानासिम लिंहरो सोंलु सोंनो थाखाय, मानोना बियो बिनि हौवामोन। पुलिसआ सोंनायाव हौवाया खोन्थायोदि सुनिताया आंखौ धोखा होदों। बियो सासे उन्दै बैसोनि गथ'जों गाज्रि सोमोन्दो लाखियोमोन। बिसोर आथोन गोरोबलायोमोन, जायनि जाहोनाव बियो आंखौ अरायनि थाखाय गारबायमोन आरो आंबो बिखौ अरायनि थाखाय गारबायमोन आरो आं मिथिया सुनितानि जिउआ माबोरै गोमाखो। जेब्ला पुलिसआ मिथिना मोनो सुनिताया सासे गथ'जों सोमोन्दो लाखियोमोन आरो मोनसे कम्पानियावनो मावोमोन होननानै मिथियो, अब्ला पुलिसआ पंकजखौ नागिरनानै कम्पानिसिम थाङो आरो पंकजखौ हमनानै पुलिसआ सोङो। पुलिसखौ गिनानै पंकजआ गासैबो जाथायखौ रोखा रोखा फोरमायना लायो। बियो पुलिसनि सिगाङाव बुङोदि जे सुनिताया आंखौ हाबा लानो थाखाय जोबोर फर्स खालामगासिनो दंमोन, बेनिखायनो आं रागा जोंखांनानै सुनिताखौ बुथारो। पुलिसआ बे फिननायखौ मोननानै आसरित जायो। बिनि उनाव सुनितानि डेड बडिखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो आरो पंकजखौ बाल गृह केन्द्रआव दैथायहरो। अब्ला लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया एसेनोसै। लोगोफोर, स्ट'रिखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।